बस्ता थुक्नुको हंगाई ईद बे बुरा नहीं मैंने ईद तो काटे रखे का हंगाई मैं यहाँ खाए के बेरा उसे कस कासा को गौरव लात कर मैं खरम पाया हंगाई पर काम खूब काटे नहीं का हंगाई क्या वो हाय मस्तान फने करे बरो तीन जना हाय रहो मैं अब कुमान बुनाय के साबो रशियन आं बागि ननो बो आं थांग तो मन नगान लामा हंगाई वो बोले तो खूबते खूबने हिमन आप सारे को तांग खाता विकास मंत्री चापुर का तब आं काटी से मैं खांसो सुसुल गना न माने काटी खाता सोमने काटी खाता हंगाई मैं ताई करे ताई मत के रंबे हाके बुथाई पागल बुथाई और थाई बुथला चापुर का पैसे जे बस्ता हो बस्ता के थोकलो बुरी बस्ता बिसु दाखि गना न बस्ता थोकलो बस्ता को गासन ताकता लोग जा जाते एके जे बुनाय के नोगले था है न कयजना रकम न बरो तीन जन हायरा তিনজন হাইর এবং বাগে কোনো খানা রকম থাকা কাকাকে खाना थांगे को आं थमक जात थांगे माने केस खाजे नहीं चाहते तो বস্তা তো बनारा नेशन সাইজ বালিয়া পুরা বস্তা পুরো করে शंकर देव गावनि बिसिंथि सिङाव आइन हाय पुलिसनि गासै दर्शनफोरा बयमा मोनदों नर जतन सिबो सिनि थांनाय और जागाव राज्यव स्टेट बीजेपी जनजाति मोर्चा में देखायसा गैदरिंग खामानि याबोलो मंत्री विकास देवर्मा बसाका दाबो आम चाहिए गुंडागिरी बा तिप्रासर जिकुनु नांगाके बयलार तो खुबति खुनामानि 13 तारिख घटना सानो 14 तारिख तिनिमियानि सालो कायसा प्रमाण नङै रिखायसि कायसा प्रमाण खरकसा ताखुक बो एकजन बो बाजारतिलाय थांमानि बनो सिनि मथानि सापोटार हनि बनो मकले खेना फोन नुगै बनो तिनि अ जागाव पूरा नर नुखा चाकर बाय सुलका बस्ता खाखलै बुखा तखा अमाय कायसा चेष्टा खायदों एंड तिनि नुखा जे जों अ हावो अ राज्यव अ स्टेट एकजन मिनिस्टार बोका कायसा इंडियन कन्स्टिट्यूशन भारत संविधाननि समाय ताङै नाजाक मिनिस्टार बिनि बुखौबो एमन जे शब्द हरका जे बयलार टकटक खुंनाय दाबो तिब्रासर खुबजागाय दं सुनुखा बसामनो सानानै नायमेन आफरो चेष्टा सामनि दफानो ब संनो बखुंगानि बिनि सिङावनो स्राय स्राय नुखा जे अमक कायसे म एकदम टार्गेटेड सिनि बरनो बागै अमक आकक सागाय एन्ड गोबांमा जागावनो ब सुदु अब सिमिया खुमुलंग हाय दिनो खुमुलंग हाय जागाव ताकारजला हाय जागाव जमपैजला हाय जागाव गोबांमा गन्डगोल खायगाबो गोबांमा गन्डगोल खाय नक होक पार्टी अफिस सकमानि यखमानि यागुलो आगरतला कुमारी मडुटिव ओइ विकास देवर्मा मंत्री नेतृत्व गोबांमा गुंडा बाहिनी आरो बीजेपी नि अ जागा तंगायरक बर कुमारी मडुटिनि गेस्ट हाउस फाफाय थुमानि गबो जों सिखायसि दिनि स्राय स्राय कंगम एन आबन यागुलो सिङावबो सायमांका जे विकास मंत्री अ गेस्ट हाउस फेमिली यागुलो अ गुंडार आरोनि जे अफिसार्स मरगै तंनाय आरो रिसेप्शन आरोनि जुवां नंलाय बोरै तुलाय थुलाय मानि आमहाय गोबांमा कम बत आबो गोबां फुटेज बो लिक नायना आं थाखायो आमहाय गोबांमा ता फुटेज फाय दं सिनि याको एन अमहाय बरग कुनो दिनाफनो एकजन सोसाइटी नि बागै दफानि बागै स्टेट नि बागै कुनो डेभलपमेन्ट तुइ मानि हायसि अमसुं स्राय स्राय कक दिनि आं सानानि मुचुंगु खरक बसुक तिप्रासनो नों रांबाय खरक बसुक तिप्रासन नों थकगै खरक बसुक तिप्रासन नों सिकिरवै नों हावो खबै तनि माने मानग्लाखासि जों not only YTF we are the responsible citizen of Tripura kaisa tiprasange tiprasani jekono suk dugo don among hain ka hangka semboni samo logio basana haisi amo political simi amo political ni baire phanang tung haisi jekono borok tiprasani jekono suk dugo sing basana bai sing ready tini sangmuka মন্ত্রী বিকাশ দেববর্মা নেতৃত্বে দাগি জামান বিসিংতিনো তিনি ই যে বরক ব তিনি থাঙ্গৈ ও রাশিদ মিয়া ব খরক সাতামো ब माइनरिटी सेल नि प्रेसिडेंट ब आरो चाकमागारनि मंगिया गामिनि माइनरिटी सेल नि बरक ब तिनि आ जागा थांगै डाइरेक्टली चाकुल बाय अटैक खायका मत पूरा टोटली अटेम्प्ट टू मर्डर हायसि म टोटली अटेम्प्ट टू मर्डर नर नुखाना गोबांमा थांनाय सिनि सान्तिल बाजाराव गोबांमा गथनांलाय मा हायगै
आ बर'खौ ताबो गोबां बर' ताबो एटेम्प तो मादार जागै ताबो खारि हुई मा दङ दिनै इ बर'नो जों आबो खोनाका जे बिकास मन्त्रि ब रशिद मियानो ब साकामिया माइनरिटी मोर्चानि ब मन मिया साकातामनि साकाबो नों रमजागै पाइग्रेडि पुलिस बाय रमजागै 2-3 दिन बिसोर नाना जों फियगै तुमनाय आम हाय ककबो ताबो बॉयस सेगनि ट्रुक ट्रुक जों फायनाय लेमनु नुम ना हेसि रमजागनि हिनि बन्दिजिन दागिखा दागि मानि यागोल ब रमजाखा ताबो जे सोर्स खामनि बोजरते आबो जों सियर साइमानि याको ब रमजागै ताबो ताइ गयदिन बरगे यो नन फियगै तुमनाय आबोनि बगैनो गोबांमा बीजेपी जनजातिनि हिनि गोबांमा खायतंनाय र गोबांमा बीजेपी नि खायतंनाय बर तिनि बरंनि मन्त्रि तंनै बंनि चीफ मिनिस्टार तंनै बर तिनि क कतर कतर साइतं निजिन दखनि बरनो बय तगै बयलार कुति कुबै तं यामां सानानि मुचुंगु लास्ट एमन जे इंगाना हायसि हेरां पगै वातै वावै आबन सेपन बिराट तो बृहत तंनाय हायसि अत्र आस भाइलेंस सुंबा हामजागिया किन्तु सुंनो बायद ताखाय भाइलेंस नानि बागै हायसि जों भाइलेंस हामजागिया किन्तु नरक सुंनो फोर्स खायो जे भाइलेंस नर हामजागं काय केबो याक बेरे बेले तंगला खायसि आसु जरते सानानि मुचुंगु तुमुंनो महायनो नरक दिनै खरकसा स्टार्ट खाया किन्तु अमन एंडिंग साब खायनर वानसुं दिहायसि जे स्टार्ट खायनाय बो एंडिंग खायमे याहाके आबनि बिहितो बेलाय मागलायनाय हायसि दिनै जों नुखा 13 तारिख सामनि याबलन 14 तारिख अब गथना दिनै खाय फुनुका सिनि बर मन्त्रि विकास दंगुना आं बनो बरम गना माने बिनि बुमुना हनिया बिनि मन्त्रिनो सां बरम रहायसि आं विकास देवनो बरम रिया किन्तु मन्त्रिनो सां बरम रु आं मन्त्रिनो सां रा सार नो किन्तु बना विकास ना आं सार हनियासि if you want to get respect nini मन्त्रि नों रेसपेक्ट नंखाय नों कायसे इंडियानि कन्स्टिट्यूशन तयै समाय ताङै अंखरजाक अ हानि बगै अ दखानि बगै अ राज्यनि बगै नों सामन खायनाय हाकाय दिनै सुनि नुखा निनि बासननि हयते खनावै जों दिनै प्रुफ मांखा जे नों एकटा अनएजुकेटेड लीडर नों एकटा क्लास 10 पास नों अस्टेट बै कोन डेभलपमेंट कुइमानिया अम सारा त्रिपानि बरफ बसकांगो अमहाय बरनो नरक से गुस्तुना नांना हिसे दिब्रा सर अमहाय बरनो जों पोस्ट होबै सिनि तामा हामंका अमहाय बरनो जों मन्त्रि रुबै दिब्रा सर तामंका आबो वानसु दिखैसे अमहाय बरनो जों बसकां कि चान्स दिनाय जों कि गोबांमा जारा ताबो दफा दफा नै जों हिम तंनाय बर लागि दे हिमे तंनाय ना अमहाय बरनो हिमे तंनाय बसकांगो जबरनबै जतन प्रस्तुत दंगो रेडी दंगो गोबांमा सालाय जाखायसे हामबा खायजानाय मन्त्रिनि एगेन्स्ट फाइल खायजानाय कारण ब जेहेतु आबा आं सामनि को गया ब्रड डे लाइट माइक नि बसकांगो बसाक जे स्राय स्राय बसावो बॉयलर टप फुक्ति खुंनाय इट मीन्स बिन दागि मुंमन जिनि मोहायंगो हायसि अमक खसावमते कोनो माने सन्देह खायजानाय रे कोनो को गया बिनि दागि मुंबाय नंगो बनो दागि खायरबो बनो रांरुबै खायरबो बनो सुवाक माइखामसारबै रांरुबै खायरि दना हायसि बाबा रे नों मन्त्रि 5 बोसोर नों तामो खायगा पाब्लिक ज्योतिष सिउ हाथाय कतर न कतर सनामका निनि कृष्णपुर न कतर सनामका निनि लेम्बुसर न कतर सनामका जोंहाबो साइमानो सियाइया साइमानो आबन बायनो वाइसे एसेम्ब्लियाव जेफोर क काफुरु सुदिराय बर्मन अनरेबल एमएलए बाय सिंगापुर मीडिया ने बस कांगो भाई काबि फनुगो निना कामा बाय बुइ न फरसामन बखा ठुक सांगि हायसि आबन बाय बस कांगो काहामनो जवाब रनाय 28 ता मानान हेजे इमां नुगै तंमानि बाहायजे नंलानि सोंसि हायसि बस कांनि 28 एडिसि इलेक्शन नर रांनि दमकि फुनुमान हायसि नर रांनि दमकि पुलिसनि दमकि फुनुमान नों तो साइ तंगो हमारा पास मोदी जी है हमारा पास चीफ मिनिस्टर है हमारा पास भगवान और महाराजा है अब उस मुसावाइस हमारा पास महाराज है भगवान है तिपरासा है आप लोग के पास जो है हम लोग कोई परवाह नहीं आप लोग जो करना है करिए लेकिन आने वाला दिनों में हम लोग भी रेडी है चुनाव में कौन हारेगा कौन जीतेगा क्योंकि हम भी थोड़ा देखना चाहते हैं आ देखिए जरा इसमें कितना है दम ऐसे अच्छा नों जे सामानि निनि खोको जे रांनि कक सामानि के आ रां रक बायदा कि अबहाय रक खायजाक नानि वानसुक बाबा 100% बरम गनां मन्त्रि एमन के ताबु रां हनिया कोटी कोटी इनकाम सोर्स खाइ तंगो कोटी यासी मारै रांचांनि यास्टेम तत्रावो कटर रांचांनि माला आबो बरन रांबाय खायबा ताम तं बिनि इनकाम सोर्स हा ताम तं बिनि आगे छोटा मोटा कन्ट्राक्टर खायबो ताम खायबो कि प्रमथनि बिसिम गोबां मा लिडार्स बहाय बिनि कुलग खापुनाय तंफानो आम हाय लिडार सुंगुरतो गय दं हायसि जों आमानो जों यागला रांनो जे हामनाय आबो नों दफानो फालमानि खलायो हायसि एन्ड बस कांगो गोबां मा बीजेपी नि
bos hau ti promoter MLA thayane bos sida si siang semia bos kango ti edition chong barin se sekang BJP ni kabang mai MDC ti promoter jugdana na bagai ready tongoi haji abon norok soran bising saimanai boni kugo sida si sia karon borongkha of BJP party wa chikon sa haching sa kolsa hai chun dam kri leader ro jera or their food leader song XMP their food song borok kuno dam kri o jara Mr. TSU song borok kuno dam kri borongkha bekering sanai dol mia because apro ja sawo bekering bukur khugoi runai abahan sabsa ab borok shigo abo borok u mogoman hagen numani bongni borok kha bahan borok bukur khugoi ti prasane bukur khugoi borok bahan mataro bongni borok last bekering sanai ro borok kha bekering sanai se borok ne kango kabang ma Mr. TSU song borok kunor kerera anyo gala simi borok ni samungkha kaisa no haisi English ko kahe tongo barking dogs never bites abu asun amunor bujde